बिसोरनि गेजेराव गोदान भिडिअ लाबोलायबाय आंनि मुङानो जाबाय हिया नार्जारी दानिया जांख्रा जोंहा दिनै जांख्रा नालाय जोंहा दिनै माइ गायखांसिगोन नालाय ओंखायनो आलासि जानो थांनायबो जासिगोन नालाय नै हासिगोनबो माइ गायग्राफोरा दसेनो हायो आरो मालाबाथ' हाथारानो बेखायनो सोरबाथ' जग्रबलायो ओमफ्राय हाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय दानि जोंहा जांख्रा दिनै आरो जांख्रा खालामनो थाखाय लोगोफोर दं बे जाबाय हानसेट बे जाबाय हिसा बे जाबाय दैजिरि बे जाबाय हिलि नैबे जाबाय दादि दानिया माइ गायग्राफोरखौ नायना बे जाबाय न' दानिया माइ गायग्राफोरखौ नायनो हासिगोन माइ गायग्राफोरा बै नै आरो न'खौबो नायनो हाबावगोन बेलाय नङा आरो साइकेलबो दं लोगोसे बै औवाया बे ओंखाम जाखांबा जिरायो बै औवायाव ओंखाम जाखांबाथाय नै मा नै बे जाबाय उन्दुग्रा बे जाबाय ओंखाम संग्रा दा थाफैथ'वाखै आरोना ओमफ्राय बै आरो माइ गायग्राफ्रा थारमाने आं दा गोबावानो जाबाय भिडिअ लाबोया दिनै लाबोबाय आरो जांख्रानि थाखाय बै गारि सालायबोदों आरो बैसोरो आरो गेलेबाय दं बिसोरनि मुंखौ आं दहाय खोनाखादों सासे आरो बोरला गावनो नागिरदों आरो नै जोंहा सोरहानिबा माइ गायनाहाय बै जोंहा गायबाय दं बैहायसो बे जाबाय दादि ओइनो बाइक लाबोलायदों दादिया बाइकखौ नायनो हासिगोन दा बैलाय बाइकआ नै मा होनदों नै गारि फैदों जोंबो थांलाय फैलाय जाबाय थायोना गारियाबो आरो हाग्रा गुदुथार नै आरो गंसे फैबावदों गारियाबो नै बिसोर जाबाय गेलेबाय दंना गेलेनायानो लाजाया इसोरना दुस्थ'आनो लाजाया आरो नै बे जाबाय हिलि ओजोंनाय नोंनोबा खोब मोजां जायोलै नै बे जाबाय हानसेल बे जाबाय हिसा बे जाबाय मामोनलाय दैजिरि माइआ हासिगोन ओमफ्राय माइ गायनो हासिगोन आरोना ओमफ्राय दा जांख्रा जासिगोन नालाय हाब्रु फोनो नागिरदों बैनो बेयाव खैजोन दं आं साननोसै दा मादै दं आबै साथाम ओमफ्राय आइबो दं ओमफ्राय मादै दं ओमफ्राय मादै दं आरोना ओमफ्राय आयं दं ओइ बाबा सपनिया जाथाराखै लायबोसिगोन एबार गोजोनथाराखै अहाथाराखै गाबग'नो देन्जारसो दे दारग'ग'नो
ओइ बाबाखो बाबा हिसाबलाय मा नांगौ ओइ बुरै फाग्लिनो दे जाबाय दे जाबाय दे Des खानाया गोजोनथारा दे